हेल' लोगोफोर, फै जों दिनै नायनि चन्दन ब्रह्म बिथाङा दैजिं फेस्टिभेलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव आबसुखौ बा प्रमद बर' बिथांखौ माबायदि सोंखारिदों जों बेखौ एसे नायनानै लानि आरो जोङो एसे डिसकास खालामनि बा बिजिरलायनानै लानि। सोरबा प्रमद बर'आ एबसुआ बे दैजिं फेस्टिभेलखौ अपोज खालामनानै होबथानानै अबजेक्सन खालामनानै खुनु देरहाया आं लाजियो आखाइखौ साला जों मा खालामनो नागिरदों बिसोर मा बुजिदों? आदसा रायजोफोर, रायजो राजाफ्रा बे दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजों मा मुलाम्फा जादों मा मुलाम्फा जायाखै बेखौ रायजो राजाफ्रानो बिजिरनाया गाहाम। दा चन्दन ब्रह्म बिथांमोना दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मा मुलाम्फा लाबोनो नागिरदों मा मुलाम्फा लाबोनो नागिराखै, मा मोजां खामानि मावनो नागिरदों मा मोजां खामानि मावनो नागिराखै बेखौ रायजो राजाफ्रा मिथिया जुदि नोंथांमोना फोरमायनानै होआब्ला। जुदि नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजों मोजां माबा मोनसे लाबोनो नागिरदोंब्ला बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायना होब्लासो रायजोफ्रा मिथिगोन ना मा बुङो रायजोफोर? आरो चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंबावदों? चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंबावदों? आबसुखौ सोंखारिदों आरो प्रमद बर'खौ सोंखारिदों। बिथांनि बायदिब्ला मा आबसुआ मा दैजिं फेस्टिभेलाव जौ जुवा होनाय, मेला होनाय बा माबा माबि खेला होनाय बेखौ होबथायोब्ला माने देरहानो हाया, भटआव देरहानो हाया। आबसुनि खामानिया गोदो गोदायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो बे मोनसेयानो, समाज बेरेखा हाबाफोरखौ होबथानाय। नंगौना नङा रायजोफोर? गोदो गोदायनिफ्रायनो सिगां समनिफ्रायनो होबथाबोदों। दा आबसुआ बे दैजिं फेस्टिभेलाव जौ जुवा होनायखौ होबथानानै बा समाज बेरेखा हाबाफोरखौ होबथानानै जे देरहागोन बेखौ माब्लाबाबो बुङाखै। आरो बुंनो थाङोब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा फेस्टिभेल आरो मेला बेनि गेजेराव मा फाराग दङ बेखौ एसेबो मिथिया जानो हागौ। मेला बुङोब्ला बेयो मा बाहाय माने गासैबो बिथिंनि माबाफ्रा मा जायगा मोनगोन। जौ जुवा जायखिजाया खेलायानो होन, जायखिजाया माबायानो होन, जायखिजाया माबाफ्रानो बुं, बेयो गासैबो जायगा मोनजोबगोन। जेब्लानाखि फेस्टिभेल बुङो, फेस्टिभेला मा? बेयो मोनसे गोथार उत्सब। बे गोथार उत्सबाव बेफोरबायदि जौ जुवा बा माखासे समाज बेरेखा हाबाफोरा जायगा मोननो नाङा। फेस्टिभेलनि ओंथिखौनो बिथांमोना बुजिया जानो हागौ। बिथांमोना फेस्टिभेलनि मुङाव मेलासो होदों। मेला बेजों लोगोसे बिजनेस, बेखौ रायजोफोरा मिथिनो लानाया मोजां। ओरैनोब्लाबो रायजो राजाफ्रा बेयाव थाङोब्लानो मा 20-30नि मा टिकेट दाननांगौ जायो। बे फेस्टिभेला ओरैनो नङा, बाहाय गासिबो मा रां नांजोबगौ जायो। जिखुनु जा बुस्थुआनो मा डाबल मा प्राइस माने डाबल इन्ट्रेस्ट। फेस्टिभेलनि मुङाव डाबल इन्ट्रेस्ट। आरो बिथांमोना दखान बाजार होनाय बा माबा मोनसे खेला होनाय बेफोरनिफ्राय माने गोबां रां मा खालामो लायो। दा बेखौ नायोब्ला बिथांमोननि जेनाखि फेस्टिभेल होनाय दैजिं फेस्टिभेल बेयो मोनसे बिजनेस बुंनांगोन। नंगौना नङा रायजोफोर? रायजोफोर बेखिनियानोसै। सोरबा प्रमद बर'आ एबसुआ बे दैजिं फेस्टिभेलखौ अपोज खालामनानै होबथानानै अबजेक्सन खालामनानै खुनु देरहाया आं लाजियो आखाइखौ
बिथाङा रावजोंबो आखाइ खबजायाखै, जों मा खालामनो नागिरदों माथ्र बिसोर मा सानै साथाम बुस्थु मानसिफोरजोंल' आखाइ खबजादों। दा गावहानो लाजिनांगौ बुंनो थाङोब्ला। बिथाङा मा खालामनो नागिरदों दैजिं फेस्टिभेलजों, बिथाङा रोखायै फिननायखौ होयोब्ला गाहाम। ससेल' बुंनानै दोननाया माने बेयो सासे मा होननांगौ बेखौ जेबो मिथि रोङै गियान गैयैनिसो मा जायो दिन्थिनानै लानाय जायो। आरो बिथांनि जेनाखि राव, बेयो माबा मोनसे सनमान होनो रोंनाय माबाखौ आखुथायखौ नुनो मोना। साला बे रावखौ सोरबायदि मानसिया बाहायो? दाहोना, लावखार, रुवाथि थाग्रा बेफोरबायदि मानसिफ्रासो बाहायो, बा सासे जाम्बा मानसियासो बाहायो। नंगौना नङा रायजोफोर? नंगौ ने? मिनिथाव जोंनि चन्दन ब्रह्म बिथां मिनिस्टारा।